बोरोब्रा माथो दाबो फैजा दहायनो थिखोनानै लाफानो हायोमोन जों स्कुटियाव गेजेराव फैलालै बियो आंनिबा दाबो फैयाबा हामगौलां थोद बे स्कुटियाव बोरै हौवाफोर बायदि सादाम दाबबोनानै बे हिनजावखौ लाबोफानांगौब्रा जाम्बा जाम्बा होनो आरो बेखि आं लेंहरनायाव फैया जायो माथो जानांगौमोनब्रा गामिजों गामिलाय थोस मानि टाउन जाखोब्रा बिलाय फाग्ला फाग्ला खोथा बुङो फैलान्दां थगायबाय बियो नोंखौ नांखाला बे आन्दासाव थोद देनां गारबायबायबा आंनो खबर होलै लानां ओइ मा होनदों नों बिबुआ माला गानजागोन बेथा लोगोखायसो गबाय नोङो मा सानदोंलै नोङो इस हायथाथा दमलायबाव मा सिमां नुदों नोङो मा सिमां नुदों बुंलाय नङालै ओरैनोसो होनदां बायसान्सआव गारबायबायबासो आंनो खबर हो होनना बुंदां गारनो होननानै गोसोथोदों नामा आंलाय मा खोथा होनगासिनो नों जाला मोनला ओइ लादु नोंनि जायगायाव बे खोथाखौ सोरबा बुंनायमोनबा आथिं आखाइ दानस'नानै गोदना होनानै बिबु बख'नानै थाइलेण्ड मागुरनो जाहोगौमोन आं हाया माथो नों र' साला नोङो गारजाबासो दा आरो नेक्स्ट टाइम नोंबो बेबायदि बुंबावोबा नोंबो गनाय नङालै मा सानैजों दावराव जाबाय थाखो नोंसोरलाय आयु सनजिना दिनै एफा गोबाव नेबाय नों आंखौ नोंनि थाखायनो नै लादुआसो गोग्गोम रायजालांबाय आंजों हाब मानो रायखोसि लादुखौलाय गावनि खामानि मावनानै होग्राखौलाय बे नङाबानो जाया नोंहा गावनि खामानियाव बाहायाबानो औलै एसेखौनो जा सिरियास सानलाबायखायो ओरैनो बायसान्सनि खोथासो रायलायलाबायदोंमोन आङो बेखौ नोगोद दम होबायब्रा फाग्लाखा मानसिया आरो रायलायबावबायसो नों बे खोथाखौ मा बायसान्सनि खोथा रायलायामोनसि है बिदिखौ जेबो साननांला नोङो ओरै फैदोल' ओइ लादु नैबाव खाजा दं बैयाव जाहैदो थां एसे नायदे मानसिफोरखौ जानायाव बोरै थिकटार साला बार लानो लै नैलै सना नोंनो लाबोदोंमोन आङो ओमफ्राय बेखौलाय मानथो थिनहरखो आद्रि आद्रिलाय है बेखौलाय मा नांगौ बाहायलाय बेयावनो थादों बियो बेयावनो मोजां आंखौ साइडआवसो दोनलायबावबाय आरोखि बियो नै बोरैबा बोरैबि मोनलायाबा हांगौलै सोर आंनाव ग्रुप जायोबा हांगौ सालाखौ सोदोबलायबावबाय साला बारा दाजासैलै उदै गाज्रि जागोनबो आरो मानसियाथ' फुंला हाबजोबथारबाय माथो गावनो लाबोयोबो जानायखौबो बादा होयो जानो नङाबा मानथो लाबोदों नोंलाय ओमफ्राय आदाजों रायलायनो होननाया रायलायबाय रायलायनायाथ' रायलायाखैमोन आं आदाजों दा मोनायावसो फैगोन बेबो खामानिनिफ्राय आं गाबोन फुङावनो रायलायनोसै दे आदाजों दे गाबोन रायलायनोसै थाब रायलायदोहाय ओरैनोबा गामियाव जि मानसिफ्रा गाज्रि बनानै फोथारबाय आंखौ सोर बे खिथाग्राया आंनो नामखौल' खिथालाय नोङो बिनि हाथाय थाइबैसे दं सिफायना हरजोबनां दङ मानसिफोर सोर साबसेखौ बुंनोहाय नोङो आजिखालि मानसिफोरनि खुगाखौ हमथानो हायो नोङो हाय दाबो जायाखै नामा सानाव बिदि एफा गोबाव लोगो हमना रायलाय जायो नामा मोनावसो रायलायनांगौ मोनाव रायलाय मोजां गाज्रिखौ आरामनो थावदोलाय थांदिनि रब्रा जाम्बा नोंना बादै जाथारालै एकदम दयज' होननाय बुस्थु गैया र' होनदोंना ना थानो बाबाय आंहा नेबाय थानांगौलै नोंनिबा थाद जाम्बा रब्रा एसे दसे थाथ' थांनो लुगैथारबाय बे मानसिया औ थांसै नामाथाय आंबो ओरैनोबा थाबायबोदोंसो दा मोनालांगोन दसे थाथ'बावदो ना नांला नांगौबा गाबोन लोगो हमनानै मोजाङै रायलायफिनबावसै दे नोंनि गोसो बिदिब्लालाय थौ नों थांग्रोदो जों लासै लासै थांसै उनावहाय थांसै सनजिना औ थाथ'दो नोंहा लादु हा दे देनां गारलायबा आंनाव थां दे
ओइ नोंखौ बे खोथाखौ दा होनखादोंमोन आङो नोंखौ साला सुवाद नों देन गलालै आंजों दिनै आदा मा फैसा नांगौमोनलै फैसा हा मामानि फैसा फैबाय थायोब्रा नोंलाय बिदिजों बोरै सोलिनांगोन नोंलाय फैसाखौलाय मानो नाङा जानांगौ नों मिथिखाया होमबा फैसाफोरखौ मानो नांगौ गैया फैसा गैया बेथन मोनैनो आहानो मा जादों नोंबा जेखौनो दाबो न'आव थांनायखौ लायो मोनाखै फैसा बाहाय बिसिल' होनबाय थादोलै नोङो नैबे फंबायखौ दानायसनसै नोंना साख्रि मोननायबोथ' आफानिसोना आंसो लानो हागौमोनलै बे साख्रिखौ हाब मा माखौ रायखांबाय थादों नोंलाय बोरै फैसा हराखै नोंलाय आंखौलाय बिसिबांथ' फैसा हरबाय थायो आं नोंनो दाख्लैबोथ' 50,000 लांदोंमोन नोङो मा खालामखो नोंलाय बे थाखाखौलाय मानो फैसा हरा जाखो आंलाय हाबाब बे सिमोननि खोथाखौ मैया दाख्लैसो फैसा हरदों बायदि सानखोना माखो नोंलाय हाब बबे सिमोननि बाथ्रा जाखोब्रा दाख्लैसो लाना थांदोंना नोङो होद दाख्लै नङा सिमोननि खोथासो बियो मानो दाख्लैसो नङा जाखो आरो नोंबा जेबो बिनि सिगांथ' हरखाबावदोंमोन नोंनो 30,000 हरनो गोसो दंना गैया नों बेखौल' बुंदो दे आं ओरैनो बियाखैथ' खामानिनि थाखायसो बिदों मानो नांगौ मानो फैसा नांगौ नोंनो मा खालामनो नोङो सनजिनिया फैसा बिदों ओंखायनो फैसा नांगौ आंनो मा सनजिनानो हैनोसो फैसा बिदों आंनावहाय लाजियाखिसै नोङो बिदानि साख्रि मावनाय थाखाखौ बिनानै लाङै हिनजावनो हैजोबनो लाजिनोसो होनदों नोङो साख्रिनि बेथनखौ खावबासो खालामनांसिगौ आं नङामोनबा नों साख्रिखौ मोनामोनथ' आंसो क्वालिफाइडमोन आफानि साख्रियाव आरो सनजिनाखौ आं देग्लायनो हाबा लानोसै आरो नों बायदि फिसा हाबा लाया आङो गिदिरसो हाबा लानो गोसो ओंखायनो फैसाया आंनो जोबथानांगौ मा हाबा लानो दंजायोबा खमदा दंबा लानानै फै खिन्थु नोंनि हाबानि थाखाय आंनाव गरसेबो थाखा गैया आंबो हाबायाव बिदि हालौनो थाखा गाराखै आरो नोंनि हाबा गिदिर खालामनो होद नों बिदानि जात नङालै एसेबो अननाय होननाय गैया नोंनाव नायगोन नोंखौबो आङो दिनैनिफ्राय आङो बे न'आव आरो आगान होला मिन्थिबाय आंबो मानसि जानानैसो आगान होफैगोन थां खामायना लाना फै खामायनो रोंगौबा खामायना लाना फै थाया आङो बेबायदि न'आव आदा बाजै ए मा सनजिना ए बाजै गैया आदा ए गैयालाय सनजिना होनबा बाजैया उन्दैखौ स्कुलाव दोनलांदों ओमफ्राय माथोमोन ए ओमफ्राय आदा लावदुमा जेबो खबर हरथाराखै नामा ए बे लावदुम फाग्लाखौ खबर दालासैलै बिनानाव नोङो गैया आंनावबो फन हरा फना बुबाबो नाङा नोंनावलाय फन हराखैमोन आदा आंनाव फन हरैखायसो नोंसिनाव हरबाय बायदों नामा सोंनो फैदोंमोन आङो जाला बिनानाव बेजों जेबो जाला नों दस्रा बेबस्था लादो न'आवबो एसे दावराव जानानैसो थांखादों नालाय मानसिया जेबो खबर गैया दासिमबो हाब आदा आं गुबुनखौ लानानै थानानै बे आं लाखांनायनि उनाव गुरब्ला नुजाफैयोबा आं मा खालामनांगौ दे आदा फैलालै बियो फैला दस्रा बेबस्था लादो नोङो आं दं फैब्ला मा खालामनांगौ आं खालामगोन दे होनबालाय आदा नेनोबो हाखानाय नंला आङो बेखौ औ थांदो दे बिनानाव दे बेखौ नेनानै गावनि लाइफखौ बरबाद खालामनाङा नोङो थांदो नै सनजिना नङा होमबा बियो मा जाबोखो बेलाय मा गाबनाय थां माथां दुखु जाबोखो बेलाय माबा जाखाथारदों बे र' सोंनां ओइ सनजिना बहा थाङामोन माथो गाबदोंसो मा जादों आंखौलाय मा होनबावनो दुखुथिया जिउ रावजोंबो रुजुजाया लावदुमा आंखौ फोथाय खेबस' खालामलांबाय आंखौ गारनानै थांबाय गारजा मारबाय मानसिया मानसिफोरनि गोसोखौ बिदिनोलै फोथायजाया बेखौ गारनानै खारगोन होननानै मिथिखागौ आं दाना लाबावदो नों सोरखौबा एफा मोजां फोथायबाय नों बेखौनो आजां गाजां एफा गोबाव गोसो लाबाय नोंसो रागा खरा नालाय बियो आंखौ दम होयै थगाय दोनबाय थाबाय दा गावहा आंखौ बैसो जानायखाय गारनानै खारबाय खोमा लावदुम खर' गिदिरनि गोसोखौ दासो बुजिदों नोङो हा दा मा खालामगोन नों जेन'ब्ला मा खालामनो आं हाबा जाला रावजोंबो बिदिनो थाबाय थानोसै आङो थैजासे थै जाम्बि मानसि उजिनानै हाबा जायालासिनो थायो नामा नों जुदि उसुबिदा मोनाब्ला आं फंसे खोथासो होनसैमोन मा खोथा लादु
खोथाया एखेबारे गोरलैथारलै नोंनि थाखायसो गोरा जागोन नामाथाय बुंस'नो हालां थारमाने बे खारबायब्ला आंखौनो मोनथिखायो नों गोदोनिफ्रायनो आं नोंसिनि दाखलमोन होननानै आंनावनो थांनो हायोना नों जेन'ब्ला आं लागौमोनब्ला नों राजिब्ला हा नों बिदि सानदों आरो औ लायाब्ला आंनाव मुगैनाय मुजुनाय गैयालै गासिबो बजबजोबो आं हिनजावफोरखौ ए होनबालाय माथो सिगाङावनो बुंनानै लायाखै आं एथ' खस्थ' सहायनाङामोन ना दा नों बुंनानै लायोमोनब्ला दे होनबा दाबो जायो लागोन आङो मानि आगोलावबो नोंसोरजों थाफाबाय थाबाबो आं नोंखौ सिं सिं मोजां मोनखायोमोन बे फाग्ला लावदुमनि खर' गाज्रिनि थाखायनो आं नोंनि सिगाङाव जेबो होनो हायाखै लादु नों लायोब्ला दिनैनो लांनांगोन आंखौ आं माबा माबिसो सानलाबायबायमोन थैनोसो गोसो जाबायमोन आङो ओमफ्राय बे लावदुम खर' गिदिरा नोंजों फन रायलायहरबाय थायामोन आरो ओमफ्राय न'आव संबाय बायाखै मा जानानै दं मानसिया ओहो हरा आंनाव फन हरैखायनो दासो बिदानाव सोंनानै फैदों आङो बिदायाबो होनदों नों बेखौ आसा दा खालामसै होननानै गुबुनजोंनो हाबा जादो होननानै ए होमबालाय थैमारबाय बे दाख्लै बेंगालराव सोरबा सिकिउरिटि थाग्रा थैदोंनो बेसो होनदां बे फाग्लाया आगोलाव आं नोंखौ गोसोनो नागिरबाबो एकदमबारे बिबु बख'नोनो बिखा जानो होनलाबायोमोनलै थैदोंबालाय हामथारबायलै सालाखौ मुगै सुगैखामोन बेबहारानो आंथ' नायनोसो हाखामोन लोगोखायसो थाफाबाय थाखायोमोन दम होबाय थाग्राखायसो थै बेफोरखौ बारहोदो थैग्राया थैथोंसै ओमफ्राय आं नोंखौ लांनो थिननाया दिनैनो लांगोन ना लाङा नोंलाय हाब लाङा जाबाय लाङो बेथ' गैखाला बे मानसिया थौदो दिनैनिफ्राय गाबोननो हाबा खालामगोन आं हाथासुनि आयै मोनगोन मोनाखैब्रा ए मोनथ'वाखै आफा र' मोननोसै दुगैहैग्रोदो ना एसे मा खालामनो थायाब्रा नोंलाय दासिम ओंखामलायलै थै जाम्बा खामानि मावदों आङो एसे मानसि दुमसि फैनायफ्राबो जोबा नालाय नोमफायालाय बहाथो थांखो आरो गावहालाय माथो गोलोमफ्रुलायनाय फैखो बहा थांनानै फैखो गेलेहैदों आङो आं मोनथियालै बेखौ माबा सं मा खालामनांगौ बे गथ'खौ माबा उल्था उल्थासो बुंफिनग्रा जाबाय बिफा जालावाबा बाहा थांखो उफ हामा ओंख्रि खान्थाल बेगर मैथा सिख्ला नाथुरसो इसे ओंख्रियाबो बिदिसो बेखौनो दाबो फोमोननो हाया नों आंहालाय बेखौनो मोनबाय नंला लोगोफोरखौ गारबोलायबाय आङो ओंखाम मोनदों नंनानै र' मोनसै ओइ सन्जिना सन्जिना ओइ सन्जिना बहा थांखो फाग्लि बोरो नोमायालाय दङलै नै ओंखाम संदों ओरै बागु दाखु माथो जाखो हाखु दाखुलाय मा जाखोसो होनदों मोनसे उसुबिदा जानो नागिरगासिनो दङ मा उसुबिदा जानो नागिरलायखो बिबा जानो मा उसुबिदा जाखो बेबा हांब्ला सिंब्ला फैलाबायनो दा खोनाबा नोंबो मोदोमानो थोरसोसो मावजोबगोन माबा बे फाग्ला लावदुम खर' गिदिरा न'आव फैफिनबायनो मा लावदुमा फैफिनबाय हामा जालाजोबगोन नोंसोरलाय हा सोर लावदुम औलै फैफिनबायनो दहाय लावगिङा खिथादों आंनो बेथ' जोंनाव फैथारगोनलै दा मा होननानै खिथाबावनो बेखौ आं गोग्गोम गिबायसोलै नोंसो बासायनांसिगोन आंखौ खिन्थु थै बेखौ गियो नामा गावहासो एफा गोबाव थायलाबायदों दे आं दं दे गिनो नाङा दमथानावलाय मानसिया एसे बांद्राय गिख' जानो नाङा ओइ जाम्बा गिया जाबाय मानसियाथ' बांद्राय गिथावथाव नङा थेफ्राफ्रा हायथाथासो होनब्लाबो जानला मोनला होनलाबायो बे थारमाने बे नोंनि नोमाखौ गोदो गोसोयोमोन बियो आं बेजों थाफाबाय थायोमोन ओमफ्राय आङो बेनि हनै नोमानि आङो स्टिक माबा दाखल जानानै होग्रामोन ओमफ्राय दा गावहा बहा थाहैखो 8 बोसोर गैया फात्तायानो मा मानो आइनि स्टिग्रि गोनां होग्रा दाखलसोमोन आरो थारमाने नोमाखौ गोसोनाय समाव गावथारनो बुथारनो सिथारनोल' होनलाबायोमोन बियो नोमाखौ लानो होननानै थाखा खामायनो होननानै बहाबा थाहैदोंमोन बियो बेसेबा गोजानाव 8 बोसोरसो जाबायमोन फैयैया ओमफ्राय नोमाखौ आंहाबो गोसोखायोमोन नालाय गाव फैयैनि जेबो खबर गैयैनि थैबायसो होननानै मिथिदों नालाय ओंखायनो आं नोमाखौ लाबाय दा थमब्ल' फैबाय नै बेसेबा गोबावनि उनाव ए बिदिसो जादों आरो गथ'नाया माबादि लावदुम बिलाय दा लिंहरनायलाय नायनां मानसिखौ
उन्दैया मोनथिया हसिया जानला मोनला बुंलाबायदोंहाय बियो बेबो उन्दैनि सिगाङाव गोदाव सोराव खिथालाबायो नालाय उन्दैनो बिदि खिथाजोबजायो माथो खिथानायालाय उनावबाबो देरबानो मिथिहैखागोन बियो औ देनां देरबालाय आं मिथिखागोन ना है बेफोरखौ बारहोदो नों खुरिदो नोंहा मालायनि गोसोनायाव लालाबायनानै दाना खिदों फैग्रोजों माबायदि लावदों बेयो एसे दामना हरनां नोंगौसोलै गथ'आ आवासानो गोगोमखा औ बिमा खुरैदो थां गिनायजों जाबजों माबा ओंखामखौसो बारा उखैबाय आंहा दे खुरैसै आङो होनबालाय जाम्बासोलै नोंबो मालायनि गोसोनायाव लालाबायनानै दाना खिदों लाजाब जाम्बा बेलाय खाफालनिसो खोथाना बेखौ नोमाया आरो बोसोर गाहाम नेनो हागौमोन ओमफ्राय ओरैनो सिख्लायनो बुरैनासो थागौमोन बियो ओमफ्राय जों नोमा जांजों मोनलायाबा नों उजिगौमोन बुरबक जाम्बा जाम्बा खोथा बाहायलाबाय थायो बियो लानायाथ' लाबायब्रा एथ' बेबायदि गिनो नाङा बेबायदि गियोबालाय माथो रासिनसो सिगिजागोन नाख्रेबजागोन नोंलाय गिनाङा जाम्बा आं दं गिगौमानि गगौलै जाम्बा र' ओंखाम जाग्रोसै दा उनाव सावरायफिनजागोन ओइ लादु गलानो दिनै गला ओइ लादु न'आव दंना गैयाब्रा आइदि गैला नै दोलाजोब्बाय आइदि ओइ लादु ओइ सन्जिना फोथाय खेबस' नोंबो ओंखारबो लावदुम आयौ फैमारबायसो फाग्लाया ओइ सन्जिना बोरो नोंनि फिसाइया हाब लावदुम मा जाबोखो नोंलाय बबेनिफ्राय सफैखो नोंलाय दिनैसो माथो जिरायाबो जिराय दे आं जिरायनो फैयाखै भाइ सन्जिना नोंनि फिसाइ लादुखौ लेंहर दिनै बेखौ लादुखौ ककिस बानायनो थांगोन आं आयौ लावदुम मा राव जाखो बेलाय आंथ' नोंखौ थैबायसो सानबावदोंमोन मा नों आंखौ थैजानोसो लुगैबावबाय हाब लावदुम आं नोंखौ थैजानो लुगैयाखै एफा गोबाव नेबाय आङो न'आवबो फन हरा आंनावबो फन हरा आं मालाय बोरै दासिम 9 बोसोर गाहाम नेबाय थानो हानो दे ए बेनो नोंनि आंखौ थार गोसोजों मोजां मोननाया आंखौ नङाब्ला हाबा जालाया होनदोंमोन नोङो दा हाबा जागारनानै नों बिदिसो होनबाय मालायफ्रा बुरैजासे हाबा जायालासिनो थायो नोङो आंखौ 8 बोसोरखौनो नेनो हायासै दे नोंनि हाबा जानायखौ आं जेबो सानासै ओमफ्राय बे लावदुमा लोगो जानानै जे फोथाय खेबस' खालामबाय आं बेखौ दिनै हगारगोन दिनै बेखौ खेबनैसोबाबो होलांथारगोन आं लेंहर नोंनि फिसाइखौ नेदोंथ' आङो लावदुम खथ्थ' गोबाव नेदों आङो नोंसिनि नोंदानावबो सोंहैबावदोंसोमोन आङो नोंसिनि नोंदाया जेबो खबर गैया होननायखायसो माबाखौ लादुखौ लादों आङो लादु लायाबाथ' रावबो लाबावनायसो नंलामोन आंखौ मानसिफ्रा बायसिना होननानै बुंलाबायोमोन औ बे बायदिसिनानि थाखायथ' आंखौ फिनदों नोंखौ रावबो लानाय नङा साननानै जेलाव थानाय समाव नोंखौ बेसेबां गोसोखांदोंमोन आङो नों मा मिथिगौ आंनि अननायखौ जेलाव मा दायनि थाखाय जेलाव थानांखो नोंलाय दा सोंसै आंनि जेल जानायनि केसखौ दुनियाव बेसेबां मानसि गाज्रि दङ आं नुजोबबायलै जेरै नोंबो सासे जाबाय बे मानसि गाज्रियाव मालायहा लहा खावदों आंहासो जेलाव लांनानै जाबाय औ बाजै नोंखौ लाथारगौमोन बे जेल जानामोनब्ला फैग्रा नोंखौ नागिरथारदों ए बिदिसो जादों आरो गथ'नाया होनबा बेवहायथ' आंनि गोरोन्थि गैयाना मानो गोरोन्थि गैया दङलै दङ सन्जिना मानो गोरोन्थि गैया जानांगौ नों आंखौ नेनो हायोमोनथ' दाबो जेबो गोबाव जायाखै दे नों दाबो थांफिनोबा आं नोंखौ लानानै थाङो लावदुम बिदि हानाय नङा आं बिदि थांनो हाफिननाय नङा दासो ओइ लादु ओंखारबो नै नोंनि हिनजावखौ लानानै थांसै आं गिबांसिन नुजाहैयाबा जादोंमोनलाय थांसैलां बुनोबा फंथां फंब्रैल' बुलांथोंसै ओइ लावदुम बिदि नङालै हो साला लादु गेसाव नों बायसो दङ आंनि गोरोन्थि नङा बियो नोंनिसो फै ओरै फै नोंखौ दिनै फै साला लेंग्रासो जाफ्लायलायबावदों नोङो लादु गेसाव नोंखौ होनदों दिनै ओइ जों बिफाखौ दांनो बादि मोनदोंलाय सोर जालायखो बे गथ'आलाय ए लावदुम मोननाया नोंना आंनि एक्स बयफ्रेन्ड ओइ खलथा सोरलै बे बुना हरसै नामा फिसालालै फाग्ला फिसाला बेनो 8 बोसोरनि नेया माथो फिसालायानो 7 बोसोरनिफ्राय गिदिरसिनसो नुलायलांबाय देख बाहाय नों बिदेशआव थांबाय आइया नोंखौ नेबा मोनाखिसै आइजों आफाजों लालायबाय आरो आं मुसुर जाबाय खोथाया बेयावनो जोब्बाय
ओइ शाला जोंनि गोसोथोनायखौ मिथिलायनाय सोर खिथा नोंलाय हट नों बादि हाबा लानां जानो गिनानै खारग्रा मानसिखौ जोंफोर मिथिया जायो नामा आद नै थाङाबा दिस्टार्ब खालामबाय थायोबा दानसिबजागोन आंजों साला दासो जादों फिसा हौवा दम थामारनांगौ मानसिनाव औ लावदुम थांदो थां थिग गैया बेजों ओरैनोबा बिफाखौनो गिखाया बियो बै फाग्ला बे गथ'आ देनजारसो बुलाबाय थारो थ' थांसै होस बे गथ'खौ गियो नामा बिदि गथ'खौ जों जेननानै थाबा जों मा जानांगौ ओइ गथ' मोजांबासो मोजांलाय बाबु नोमफाबा नोंबो बिगुरा जिजोबगोन मिन्थिबाय ओइ दांलाय हामा फैदोलै लादुम फैदो थांसै हंगारलाय मानसिखौ एसे दोन थानांगौ बिदि गिनानै जायो नामा आजिखालिनि जुगाव माथो आं गैयाबा गैलामोन बिसोरो हामाहाय आफा फैबावथोंल' बियो जालाबायबा दानफोर गिदिर नङाखै बे आंखौ जाम्बा थां माथां